हाय लोगोफोर, अन्नानै आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। जों दायो माजबातनिफ्राय sikardanga ओमफ्राय दैजिरियाव बेरायनो थांनोसै। दायो जोङो माजबातनिफ्राय sikardangथिं थांगासिनो। जोङो सिगांहाय शुटिं लाफैदोंमोन, बेखौनो एसे देखायलांनोसै, नायलांबाय थादो लोगोफोर। बिराद गोबाव जाबाय, बोसोरनैयानो जाबायमोन बे शुटिं लाहैनाया, ओमफ्राय दिनैसो फैबाय आरो आङो। नायनोसै जायगाफोरखौ लोगोफोर, ओमफ्राय नोंसिनोबो एसे देखायलांनोसै, नायलांबाय थादो लोगोफोर। नाय लोगोफोर, नायनो हागोन जों गोदोबावनो शुटिं लाफैदोंमोन, गोरबो होननाय एलबाम। बिराद मोजां खानाय जायगाया। ओमफ्राय दिनै ओरैनो दसे बेरायफैफिनबाय। फैयाबो गावहा। भिडिअनि लिंकखौ आङो डिसक्रिपसनाव होनो हागोन लोगोफोर, नोंसोरो नायनो गोसोबा नायनो हागोन आंनि सिगांनि मिउजिक भिडिअखौ। हाय, टाइम जाबाय नै जों दायो ओरै गिदिंनो उदालगुरि थांनोसै। sikardanga होनना बुङो, जोंबो सिगां लन लादोंमोन, बेखौनो नायफैफिनदों जोङो बेरायथावनो बोराय बुरै। रावबो गैया नै, सिरि खाखिलुलु। थांफिननोसै दायो। हाजोखौबो नायबावदो नै लोगोफोर, सोरबाफोर नुखांबाबो अन्नानै नायबावदो। हाजोआबो गुफुरनो नायनो समायनाथार। ओमफ्राय नै बेरायनो फैनायफोर, बेसारा हाय होनहरदोंमोन, आङो खेबस्लाबनोनो मोनासै मोजाङै। जायगायालाय बिराद मोजाङानो लोगोफोर, सोरबाफोर फैनायफ्रा मिथिगोन। थान्दा गुसुनो थाबाय थानो मोजां मोनो आरो, बेरायनोबो मोजाङानो। ओमफ्राय मोगथाङावथ' बिराद नायनो मोजांसो, ओमफ्राय आंना मबाइला बारा मोजां नुवाना, ओंखायनो आंनि मबाइलाव मोजां नुवाखै। मालाबा सोरबाफोर बेरायनानै नायफैबानो जाबाय, बिराद मोजांसो जायगाया।
लोगोफोर दैजिरिया बेनो दिनै बेरायनो फैदों मानसिफ्रा मालाय हनै फट' लासोगारदों जायगाया मोजाङानो लोगोफोर मालाबा बेरायनो फैबानो जाबाय Cycling खालामनो मोजां मोनो जोंना मबाइलानो मोजां नङा नालाय ओमफ्राय नै लोगोफोर बिराद गोबाव जाबायमोन आङो गैला बालांगाना हेवा फाला होनो बिराद गोबावनि उनाव दिनैसो गेलेफिननो मोनबाय दैजिरियाव फैनानैसो जों दायो ओंखारलांफिनसै लोगोफोर भिडिअ'आ एसेनोसै थांफिननोसै दायो